Ora mi sale. गिबियावनो नोंथांमोननिसिम गुड मर्निं आरो दिनैनि बे भिडिअ'आव बेखौनो मिथिहोनो लुबैदों आरो ना माने आङो पुरा लोमजाना दं आरो ना ओमफ्राय दा इथिं बे फाफ्लि ओमफ्राय सेस आखाइ मोदोमफोरा सेस साजोबदों आरो ना मा बुंनो उपाय गैया ओमफ्राय दा आङो न'नि बारि उनथिं दङ ओमफ्राय आङो दिनै माबायाव थांगोन सानदोंमोन ओजों साहा करामर बिथिं थांगोन सानदोंमोन आरो दिनै दा मा बुंनो आरो मोदोमानो साजोबना दोङो ओमफ्राय मा बुंनो मैया माबा जानायमोनलै थान्दा बरफ जानायमोन दाबायदियाव डाइरेक्ट बुंखायो थान्दा बरफ जाना गरम गरम माने आं खामानि मावदोंमोन नालाय ओमफ्राय दा खामानि मावनायाव गरम मोननानै जाबाय ओमफ्राय जानानै दा बिदि जाना दं आरो ना पुरा मोदोमफोरा साजोबदों लोमजारु मोनजोबदों ओमफ्राय मा बुंनो उपाय गैया मिसाखौ माथो बुंनो आं 8:30 सिखारनो देगासिनोमोन आं न'आव थाबा बहुत लेट सिखारो ओमफ्राय नोंथांमोना खैथायाव सिखारो कमेन्ट खालामना बुङो आंथ' न'आव थाबाला ओरैनो उन्दुसिगोन उन्दुनानै ओमफ्राय गेम गेलेबाय थासिगोन आरो लेजेन्ड गेलेसिगोन ओमफ्राय डाटा मामादों टाइम रायजायो खिन्थु माबा सिखारो नोङो हो होननानै हलथिया बोरमा मासे नाया होननानै नङाबा उपाय गैया गायसोमोन आं देखायना होस्रानोसै आरो ना मा गायदों आदा लाहा ओमफ्राय दा सबाइ आथिंदों आरो ना मोजां गायना दोन सबाइखौ नायनो हागोन सेस सबाइ गोनजा दै ओमफ्राय सबाइ गोनजा लेसेरि होनो बेखौ गथाय सबाइ आरो ओमफ्राय दा मा बुंनो खाथारा खेथि खालामो नालाय ओमफ्राय आरो इखिनिया सबाइ ओमफ्राय आरो इखिनिया जुखाम जुखाम मिन्स गार' मिन्स जुखाम नैबे आरो ना ओमफ्राय ओइयो जोगोनारबो दङ जोगोनारसिम गोलाव सगायसो बा नोंथांमोना नुबाय जानांगौ मा गायदों आदा लाखा ओमफ्राय दा मोजाङानो गायो आरो ना फैसा मोनो इयावनो खेथियावनो तामांनिफ्राय माने बोरमा फिसाया माथाममोन ओमफ्राय माथामाव बिमाया आदिमोन नालाय आदिखाय बिमाखौ होदों ओमफ्राय फान्था मासे गोनां ओमफ्राय बे फान्था मासे गेजेराव दङ ओमफ्राय बे मानसिया जाहानि 2000 years later गारि खावना लाना हायबाय आं गारि गाइसमोन गारि खावना लाना हायबाय आं नै आयै मोनगबाय जागबाय मजा बेफोरसो मजा बिउटिफुल अ माय गड बिउटिफुल स' गाइसमोन दा आङो न'निफ्राय हायबाय आरो ना गामि खाथिनि बे सापात बागानाव र' आं इथिं थांनोलै इथिं खनसेबो थांफेराखै आं आखाइ फारसेजों सालायगासिनो दै फारसेया ओमफ्राय केमेरा हमदों माने आं हेलमेट गानाखै नालाय गामि खाथिनि मा सिन्था ओइयावनो लाखिनोसैलै मजानो स' गाइसमोन नै आं दायो माहा दंफैयो नोंथांमोना नुबाय जानांगौ माने लबर बागान गोजा आरो ना इथिंबो नै बिथिंबो लबर बागान लायनो हैद साला जालालै माबा माबि सानदों आङो साला माने सापात बागान आरो ना इथिं आंनि उनथिंबो सापात बागान दोङो ओमफ्राय बिथिंबो दोङो दै नै पुरा तामाम गोदोर आरो ना ओमफ्राय बे आब'नि स्कुटिसो दै ओमफ्राय पुरा साइलेन्ट आरो ना मजा इन्ट्रेस्ट नांखायो बेफोरबायदि जायगायाव हायनो ओमफ्राय आङो न'आव दुगैखांबाय दुगैनाय लोगो लोगोनो ओमफ्राय आब'नि स्कुटिखौ इथिं खावना लाना हायबाय आरो ना आब'आ दिनैसो हायदों माने न'आव ओमफ्राय आब'नि स्कुटिखौ खावना लाना है गय जागोन र' स' बिदिब्ला गाइसमोन माने कन्टिनिउ भिडिअ होनो हायाखै खननायाव सानसे दंमोनबाबो बिदि होनो हायाखै ना आङो ओमफ्राय जा कारन भिडिअखौनो बनायनो मोनाखै बैयावसो दैलि ब्लग बनायदों आरो दिनैथ' लोमजानासो दंमोन मा बुंनो ओमफ्राय नंगौब्ला नुहोनाय नङा बैयाव गिलेम कलेज अरेन्ज नुहुरदों ओमफ्राय मा बुंनो भिडिअ बनायनो सानदोंमोन दिनैबो करामर थांनो सानदोंमोन ओमफ्राय करामर थांनो लागोआ
लोमजानानै माबा जाना दावाय जायाखै आं दासिमबो जायाखै दा उनाव थांगोन ओमफ्राय सुप लोंना होनोसै जोंनि खावरांनि सुपआ ओरैबायदि मजा दे जोंनि खावरांनि सुपआ ओरैबायदि मजा बेलेगनि हास्रानाय नङा दावा लानोसै सुप लाना होनोसै मा गगा मोननायफ्राबो स्रां मोनथोंसै ओमफ्राय दा मा आरोना भिडिअखौनो बनायनो मोनाखै ओमफ्राय दा गारि मोननायखाय नामानो खारबोबाय इथिं लाना होबाय ओमफ्राय गारिखौ लाना होनानै इथिं ब्लग बुंना होबाय आरोना आङो मा बुंगोनसो जायो ब्लगआव मा बुंनो जेरावबो थांनाय जायाबा जेबो बुंनाय जाया जेबो रोंनायखौनो मोना मजा नांदों आरोना बेफोरबायदि नेचाराव थानो बिराद बरिया नाङो आरो आंनि फेभरेटआ हाजोथिं थांनाय हाजोआव थाबायनाय राइड खालामना बिराद मोजां नाङो दे आं खिन्थु हाजोनि बायदि मजा बेलेगाव गैया फुलबारियावथ' खैबार थाङो मास मोनसेजों उनावनो थांबाय थायो फुलबारियाव दाखालिसो थांनो नायदों आं साइकेलजोंनो ओमफ्राय दासिमबो 1K खालामनो हायाखै आरोना आङो मा बुंनो दुखु मोनदों दासो 150 नामा दासिमबो 1K साबसक्राइबार खालामनो हायाखै माने भिडिअ जस जानो हायाखै इन्टारेस्टआनो गैया जेबो इन्टारेस्ट लाबोनो हायाखै बेनिखायनो मा खालामगोन जादों आरोना आङो जागोन लासैनो जागोन खस्थ' खालामबाय थागोन ट्राइ खालामबाय थागोन आदा डिएनआबो होनदों आरोना ट्राइ खालामबाय था ब्र' होननानै खालामसै आरोना बिदिनो खस्थ' खालामसै खस्थ' खालामबासो फिथाइखौ मोनखायो थ' गोलोमबायानो आं दा बावैसो दुगैखांदों दे ओमफ्राय होमबाबो गोलोमबाय गरमा तामाम गरम जादों जोंनिथिं तामाम गरम माने बेलेगथिंबो जाखादों ओमफ्राय बिराद गरम आरोना दा जाहा ता थान्दा बरफबो जानो हाया दैबो लानो हाया गगा मोनजोबो आरोना स' दसे जनोसै ओरैनो टाइमाबो खैथा जाखो दा टाइमा खैथा जाखो 2:51 माने 3टायानो जासिगोन होमबा दिनैनि भिडिअआ बेनोसैमोन आरोना ओरैनो बाङाय इनफरमेसन होना जेनेबा मा जानाय मा जायाखै ओमफ्राय हिन्दीआवथ' बनायनो मोनाखै जेबो ओमफ्राय हिन्दीआव बनायदों दैलि ब्लग खालामदों दे हिन्दीया माने स्पस्ट जानायखाय दैलि ब्लग खालामदों आरोना ओमफ्राय दा बर'निखौसो बनायनो मोनाखैमोन स' नोंथांमोना मिस खालामदों जानांगौ ओमफ्राय निमाहा खालामगोन दे अननानै होमबा दिनैनि ब्लगखौ बेसेबांनो फोजोबबाय थेंक इउ स' माच दे सनाफोर थेंक इउ स' माच बिदिनो सापर्ट खालामबाय था बहुत मोजां भिउसबो मोनो आरो बे बड' चेनेलाव थेंक इउ होमबा नै खनसे स्राय नायना लास्रादो स्राय सोरगिदिं दे होमबा गाइस नै बेसेबांनो दोनथ'बाय